दिनै आंसो नुजादों आरो फार्स्टआव दिनै आंना लास्ट डे आरो बे रुमाव क्वारेन्टाइनाव थानाया जोबदोंमोन ना बेनिखाय बे रुमावनो थाफैदोंमोन आंबो बेनिफ्राय 6 daysनि बारदोंमोन ना जेबो सिम्पटम गैयामोन बेनिखाय फैदोंमोन बाट गाबोननिफ्राय अफिसाव आरो थांफिननांगोन आरो दा दिनैनो लास्ट आरो दिनै नोंथांमोनखौ मोनसे जोंनि बर'नि आंगो खाजा मोनसे दोङो जों सिगाङावनो बुंदोंमोन न'निफ्राय लाबोदों होननानै दिनै बेखौ बानायनानै जागोन आरो एसे लास्टआव I'm excited and ready to eat. जोंना बाबुआबो मोनजानांगोन ना बर'नि खाजाफोरखौ बेनिखाय जोंहा दिनै बानायनानै जागोन आरो जोंनि बाबुखौ जेसेबां हायो माने बर'नि जोंनि आंगोनि जि जाग्रा अब्लासो गथ'आबो माने गावनि बे माबा आसारखान्थिनि गावनि जि रुट्स रोदा जि बर'नि जि एकदम रुट्स बेखौ बे लाखिनो हागोन ना नङाबा जों दिल्लीयाव थांनानै दिल्लीवाला जाबाथ' जानाय नङा ना जोंनि माइन्ड ओमफ्राय गोसो मोदोम सब जेनेबा जों गावनि एकदम जोनोम जायगानिफ्राय रिलेटेड आरो बे अनलि फर जब पारपसनि थाखाय बोसोरनै बोसोरथाम थानाय जादों आरो दानो बुंला नोंथांमोन जेब्लानोखि संगोन किटचेनाव अब्ला देखायहैसिगोन आरो सारप्राइज जों अलरेडि बे आइमोना फैनायनिफ्रायनो आरो बिसोर फैनायाव खनसे जादोंमोन बिसोरखौबो जाहोदोंमोन आरो गावसो लाबोदोंबाबोथ' जाहोनांगोन ना ओमफ्राय उनाव बिनि उनाव खमसे खम जोङो खेबथाम खेब्रैसो जाबाय ने खेब्रैसो जोङो टटेल जाबाय आरो दिनै जों 5th day बा 6th day जागोन आरो दा नोंथांमोनखौ माहाय हिन्टबो होनोसै बे बुस्थुआ अमा गोरान नङा आरो नोंथांमोना साननो हागौ अमा गोरान जागोन नामा अमा गोरान नङा आरो अमा गोरान जायाखै अमा गोरानखौ जानो गोसो गैया दा थेमायाव दङ बियो 50% थाव ओंखारलांगासिनो गरम ना न'निफ्रायथ' मानसि फैगोन होनदोंमोन बाट बे बायसा सिटुवेसनखाय दा जोंबो लिंनो थाखाय माहाय गिदों बेनिफ्राय बिसोरबो फैनो थाखाय गिदों आरो दा नायनोसै मा जायो रावबो जुदि फैया जों सानैजोंनो हेल्प खालामनो उपाय गैला आरो बेनो आरो इसोरनि सायाव बोराइ बाथौनि सायाव बेखौनो आर'ज खालामदों आरो सब जाहाथे स्मुथलि जालाङो आरो लोगोफोर नैबे मानि प्लेनखौ जों न'आवसो शिफ्ट खालामबाय नायलाय जि गिदिर फाथै बायदि जि गिदिर जादोंना बिलाइआ खालि आं ओरैनो गुगोलाव नायदोंमोन आरो मानि प्लान्ट रुमाव लाखिबा मा जायो बेयाव मेन पइन्टआनो लिरनाय दङ आरो स्ट्रेस रिलिफ जायोनो आरो बेखौ लाखिबा बेनिफ्राय अक्सिजेनथ' होयोना स्ट्रेस रिलिफ जायोना बेनिफ्राय गुड लाकबो लाबोयोनो ओमफ्राय एंजाइटि आरो मानसिनि एंजाइटि थायोना दाथ' बयबो मिथिदों बे कर'नानि सम खायफा मानसियाथ' माने बेमार जायोबाबो आरो एंजाइटि फ्रास्ट्रेसननि थाखायबो खायफाया माने हार्ट एटेक जादोंना बे एंजाइटिखौबो माने रिलिज खालामो आरो एंजाइटिखौ खम खालामो आरो लोगोफोर नोंथांमोनखौ माने फांसे समायना बिबार देखायनोसै र' आं मोजां मोनो आरो मा बिबार नोंथांमोना सिनायबाथाय बिदि नामखौ कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय दे ओइ नै गुफुर सानफ्रोमबो बारो आरो बारादिन थाया दा बारदोंना पुरा मोनाबिलिनो सिरिलांगोन दा लकडाउन आरो कर'ना बारायनायखाय टाबबो बायनो हायाखै एनै जि मोजां मोदोमो जि मोजां एनै खोला भारतनि मानसिफ्रा आरो बिसोर जे माबायाव लायोना बे खफा खाथुबबा लायोना गोज्रा नामा बेनो आरो बे आंथ' मिथिया नामखौ बे जोंनि नेबार बिदिया आब'आ बे खोन्थादों आरो माने सामेलि बिबार ना मा होनोनो आरो बा जोंनिथिंबा मा होनो बेखौ मिथिया नोंथांमोना जुदि सोरबा मिथिबाथाय कमेन्टआव लोगोफोर खोन्थाबानो जाबाय दे बिबारा बिराद मोजां मोदोमो आरो बाट मोनसेनो दुखु नाङो आरो फुङाव बारनानै बेलासियावनो सिरिलाङो आरो लोगोफोर जोंना नै अनलाइन अर्डार होदोंमोन ना जोंनि बाबुनि गस्ला माबा दोनलांनो होदों आरो बेहायनो बे फार्स्ट फ्राइनिफ्राय फैदों दहाय मोननैया एमाजननिफ्राय फैबाय दहायनिया जाबाय जोंनि बेबिनि फैबाय दा आंनि फैदों आरो बिमानि लोगोफोर ओंखाम बानायनाया सब जोब्बायनो आरो बे बानायबाय ओंखाम आनिफ्राय दालि बुट दालि बानायबाय दा जोङो मेन आइटेमखौ बानायनोसै आरो जोंना मेन आइटेमानो जाबाय बे बिदिबो दङ लादुबो दङ लादुआ ओंखारनो नागिराखै आरो बे नाफाम हासुङाव बानायनाया माहाय गाज्रि जानो नागिरदोंमोन आरो बेखौ सान्दुङाव होनायखाय बेनिफ्राय बासिबाय बेनिखाय बेखौनो थाब फोजोबनो नागिरदों आरो फिथा बानायनायबो दङ नाफामनि फिथा बे बारा टेस्टि आरो जानो बे बहुत दिन थाङाबो हामा जाया आरो बिदि मोनामसोबानो जि जानो लुगैयो बिलाइफ्रा थानो हाया एकदम आरो बिदि न'निनो ना आरो न'नि नाखौ बिदि ना गिदिरखौ पिस हानानै फोराननानै लाबोदों आरो फार्स्टआव बे गाज्रि जाहां जादोंना ओंखायनो बेखौ फोजोबनोसै आरो बिदि नाफामखौ होबाय बेनिफ्राय दै होनोसै दै होनानै बेनिफ्राय बे सामब्राम गुफुर हाइजें आरो बेनिफ्राय बानलु देनानै दोननायखौ बेखौबो होनोसै
संख्रि माहाय होनोसै आरो मा होगोन ओमफ्राय खारै मेन आइटेमा बेखौबो होनोसै आरो दा खारैबो होनोसै खारैखौ बेयाव होनोसै खारैया बेसेबां कारा इखौ मिथिया आरो होमबाबो बेखिनिसो होनोसै आरो दा अन खालामनानै गोदौ होनोसै बयल जानो होनोसै आरो बेखौ बेनो आरो दिनैनि जोंनि आंगो खाजाया दा बेखौ गोदौबानो खमसे खम 10 मिनिटसो बेखौ गोदौ होनोसै बेनिफ्राय 10 मिनिट बयल जाबानो जोंना जानो थाखाय रेडि आरो नोंथांमोना माबायदि बानायो नाफामखौ कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय जों बिदि होनना मिथियो आरो जुदि बेलेग माने नेम दंबा आरो बानायनाय प्रसेस दंबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो बयल जागासिनो दङ आरोना 10 मिनिटसो बयल जानो होनोसै बेनिफ्राय 10 मिनिटनि उनाव रेडि जाबा फाइनालि नोंथांमोनखौ खिथिगोन आरो जोंना गाबोन अनलाइन कनसालटेसनबो दङ आरो डक्टरजों मोना लादों जोङो बेसेबां 7:30 7:30 दङ बेनिखाय दिनै बिपिखौ चेक खालामनांगौ आरो दा बिपिखौ बेनिखाय चेक खालामना लानोसै आरो गाबोननि थाखाय डक्टरा सोंगोन ना बेमा माबायदि दङ थिगानो दङ ना होननानै दा ओंखायनो बिपि मेजार खालामबा बिदिनो बुङो आरो आखाया बिदि सायाव थानांगौ ना बेनिफ्राय बे मेजारमेन्ट खालामनाया हार्टनि बराबर थानांगौ आरो गाहायनिया 63 दङ ओमफ्राय सानिया 111 नामा आरोबा खनसे खालामसै मालाबा आंखौ बिदि फैबाथाय आंहा दाब जालाङो बे गाज्रि मानसिन होननानै लोगोफोर बिपिखौ माने मेजार खालामबाय आंना खनसेयावनो सेटिसफाइड जायोना जेनेबा मेसिना गरबर थानो हागौ बिदि जायो आरो आंना बिदि खम फैबानो जेनेबा गाहाय फैबाबो आंहा एकदम सिन्था जायो खम फैबाबो सिन्था खम माने नर्मेल आरो नर्मेलाव दङ आरो मोजाङैनो दङ जेसेबां थानांगौ एसेबांनो दङ आरो एरैबाबोथ' सानिया बारा जाबाबो गाहायनियाबो एसे बारा जायोना ओंखायनो पुरा सेम टु सेम दङ आरो मोजां माने आइडियेल हिसाबाव दङ आरो दा गाबोन जेब्लानाखि बे अनलाइन कनसालटेसन जागोन ना मेमजों माने अब्ला खोन्थासिगोन आरो उमुक दङ बिदि होननानै आरो माने दैया रानबानो जागोन आरो खेथि होनोसै नोंथांमोनखौ गोदौबाय थादों दा बेलेग मानसिफ्राथ' मोनबाथायथ' मोनामनाय मोनबाथाय थांनो हानाय नङामोन दा एकदम जुमुदै गारनानै खारगौमोन पाक्का गैया आरो सानसे इदि जादोंमोन आरो जोङो इदि बानायबाय थानायावनो जोंनि बे वाइफाइ कानेक्सन खालामनाय मानसिफ्रा फैदोंमोन आरो माबा कानेक्सननि प्रब्लेम जादोंमोन रिपेयार खालामनो फैदोंमोन आरो मा होनो बे सिगनेलफोरा मोजां गैयामोन आंलाय मा मिथिगौ माने बिसोर बिखालि फैगोन आं संगासिनो फैनानै भाइ जोंथ' जेबो मोना पात्ता मोना एफा मोजां मोनो बेसारा एकदम न'आवनो हाबनो हायाखै बेलकनियाव थांनानै बेलकनिनि इदि साइड जानानै एकदम गाहायाव बिल्डिंनि गाहायाव जुमुदै गारबाय थादों आरो आं सानदों मा जाखो सासेया खुनु मथे एकदम सानै फैदोंमोन सासेया कन्ट्रल खालामनानै बिजों जोहोलावजों न'आव जिरायगासिनो आरो माबा बिदि खालामगासिनो गावसोरनि खामानि सासेयाथ' एकदम बार बार ओंखारगासिनो आरो एकदम जुमुदै गारगासिनो आरो आंहा बोरैबाबो नांदों बाट मा उपाय खालामनो दा बोरै बिनि मोनामनाय जोंनि थाखाय टेस्टि बिसोरा जादों मा जादों आरो लोगोफोर फाइनालि जोंना नाफामा मोनबाय आं जे टेस्ट नायदोंमोन जि गोथाव जादों खारैया पुरा जिम लांखादों आरो जों जानोसै आरो ओंखाम नोंथांमोनखौ दसे उनाव लोगो मोनसिगोन आरो जानानै नै बे बैसा जादों सोरबा नुफेरै मानसिया नुबाथ' गाज्रिसो सानगोन नङामोन बाट जोंनि थाखाय बेनो एफा इम्पर्टेन्ट बुस्थु आरो एफा टेस्टि बुस्थु जोंनि थाखाय दा लोगोफोर ओंखाम जानोसै दिनै बोथोरा बिराद मोजां जादों अखा हानो नागिरदों आरो अखा खोरोमनाय बायसा खालामदों दा जादों टाइमा 4:37आवनो अखा हानो थाखाय रेडि खालामदों आरो खोमसि जाबोदों माने बारबो बारदों बेनिफ्राय अखाबो खोरोमबाय थादों साहा लोंखांबाय
बेनिफ्राय अखायाबो थांबायनो लोगो लोगो गैया आधा घन्टाबो फैयासै ओरैनो माहाय गोदोर अखा गोलैबाय माहाय एकदम गोलैनानै खमसे खम 10 मिनिटबो गोलैयासै आरो बेनिफ्राय बारबो बारबाय माहाय सियालनि हाबा बायदि सान्दुंबो होदोंमोन सान्दुंबो ओंखारदों सियालनि हाबायाव बिदि जायोमोन ना अखाबो हादों सान्दुंबो दुंदों बोराय सियालनि हावा जादों होननानै बुंनाया बेनो आरो दा गाबोननिफ्रायथ' ओरैनो लकडाउना एक्सटेन्ड जादों नयदायाव दिल्लीयावबो लकडाउना एक्सटेन्ड जादों नयदायावबो एक्सटेन्ड जादों बाट अफिसाव थांनांगौ ना थांनाङा बेखौनो सानबाय थादों अफिसाव फन खालामनानै सोंहरबाय थादों आरो मानसिफोरखौ बेलेग कालेक्टफोरखौ सोंहरदों थांनांगौ ना थांनाङा दा डिसाइड खालामनो हायाखै आरो थांगोन ना थाङा बेखौनो सानबाय थादों आरो नायनोसै मा जायो जुदि एकदम आर्जेन्सि जायो थांनांथारगौ होमबा गाबोन थांनांगोन आरो अफिसाव गाबोननिफ्राय थांबा आरो बे रुमाव फैनो मोनला आरो बेनिफ्राय आरो बे रुमाव थाहैनांगोन क्वारेन्टाइनाव थानांगोन आरो खारन अफिसाव थांबा फात्ता मोननाय नङा ना सोरबा पजिटिभ जाना फैदों बेनिफ्राय आरो आंनाव पजिटिभ जानानै फैबा दा आरो बेनिफ्राय इनाव थांनो हागौ ना बेनिखाय सेफटि मेनटेन खालामनांगोन आरो अफिसाव थांबा बेनोसै आरो बेनिखायनो आं थांनो नागिराखैमोन आरो अफिसाव बाट मा खालामनो जब मावनाय खोथा ना बिदिनो आरो थांनो होबाथ' थांनांगोन दा लोगोफोर बेनोसै आरो दिनैनि भिडिअ'आ जोंनि दा आरो जेबो गैला दा बेखिनिखौ बुंनानै दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ जोंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बाय बाय लोगोफोर बाय बाय see you soon